5,000 लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि खोथाया ओरै जादों जों RTI होदों जोङो बिनि तथ्यखौ मोनबाय नोंथांमोना गुगोल्सआव थां बे फान्डआ जाहैबाय स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयारनि नामाव बिथांमोना 5,000 जन लाइमोननो 2 लाख होनांगौ बे हाबाफारिया जोबनानै थांबाय दा बाथ्राया जाहैबाय सोरनो होनांगौ दा मोनथावना बेनिफिसारिफोरनि क्राइटेरिया नै ओरै बै भेटेरान स्पर्ट्स पार्सनफोर जायफ्रा साख्रि बाख्रि मोनाखिसै गेलेनानै नों डिस्ट्रिक्ट लेभेलाव सार्टिफिकेट मोनबाय स्टेट लेभेलाव सार्टिफिकेट मोनबाय नेशनेल लेभेलाव सार्टिफिकेट मोनबाय नाथाय बिथांमोनहा लाइफआव साख्रि बाख्रिनि जेबो सुबिदा मोनाखै दा बेफोरबायदिनि थाखायसो नैबे स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयारा दा बिथांमोना BPFआ मा होनदों सोरबा चेयारमेना बिसिनि नामाव फंबायनि नामाव बिबाजैनि नामाव बिसोर गाव गावनि न'खराव बांसिनखौ 5,000खौ राननानै लाबाय आरो साफा सानै इदार उदार आरो लाइमोनफोरनो होदोंमोन बेखौबो बिथांमोना 2 लाखआव खावसे बिफिनदों 2 लाखआव 1.5 लाख बिफिनदों दा बे जिनिसा इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो जोङो FIR माबा RTI होखाबाय नालाय जोंनाव डिटेला दंखायो जोङो व्यक्ति थांनानै बिथांमोनखौ केस होगोन 2 लाख लानाय व्यक्तिफ्रा जुदि क्राइटेरियाथि मिलायाबा बिथांमोना जेल हमजागोन होग्रायाबो हमजागोन दा बेखाय लाइमोनफ्रा खोब दुखु मोनबाय जे हाग्रामायाबो लाइमोनफोरनि नामाव फैसाखौ मिसइउज खालामबाय जोंनि लाइमोनफ्रानो जोंनि भटार्स जोंनि भबिसत दा बिसोरनि फैसाखौ जुदि थगायोबा बेनिफ्राय गाज्रि मा जाबावनो दा बेखायनो BPFआव बेबाराव लाइमोननि थौ गैया JNZनि थौ गैया लाइमोन आरो JNZनि थौआ UPPLआवनो दङ